ब्रह्मआ गावनि लिरबिदाङाव लिरलांदों दि ग्रेट प्लान बे ग्रेट प्लान लेखायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लिरदों जे बड'लेण्ड मोननायनि सिगां आरो उननि बाथ्रा बड'लेण्डखौ बोरै मोनगोन बे बाथ्राखौ लिरदों बड'लेण्डखौ मानो नांगौ बे बाथ्राखौ लिरदों बिनि जुक्ति जुक्तताखौ लिरदों आरो बड'लेण्ड मोनखांनानै बर'फ्रा मा मावनांगौ बेखौबो बड'फाया लिरनानै दोनलांदों नाथाय दिनैनि दैदेनगिरिफ्रा बे बड'फानि लिरबिदां बड'फानि थेसिस बड'फानि ग्रेट प्लान बेजों सोमोन्दो लाखिनानै हाबा मावैखाय थांखिनिफ्राय दोरोदलांनो नागिरगासिनो दङ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि मोनसे माहारियारि आफाद हिसाबै दिनै जोङो खावलायगोन जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे थांखिनिफ्राय रावबो दोरोदनो मोननाय नङा जाय दैदेनगिरिया थांखिनिफ्राय दोरोदलांगोन बियो हारिनिफ्रायनो आउट जालांगोन जाय दैदेनगिरिया थांखिनिफ्राय दोरोदलांगोन बियो हारिनि गासैबो संग्रामनि धारानिफ्रायनो आउट जालांगोन आरो दिनै बर' हारिया संग्रामनिफ्राय गोजानाव फैयाखै जोङो संग्रामावनो दङ जोंनि संग्रामा जोबाखै दिनै बर' हारिनि माखासे थासारिखौ नायनानैसो जोङो मोनसे सम होदों दुलाराय बर' फरायसा आफादा सम होदों जोङो दिनै टटेल रिभलिउसननि स्ल'गानजों थांफिननो नागिरदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समावनो बुंदोंमोन जोंनि संग्रामा मोननै मोखांनि जानांगोन मोनसेया जाबाय सरकारा जोंनि मोनथायखौ होनांगोन जोङो बे देशनि नोगोरारि जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनांगौआ सरकारनि दायित्व सरकारा होनो हायै जेबो जिनिसखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बियाखै भारतनि संबिजितनि 2 आरो 3 दफायाव आर्टिकेलाव लिरनाय दङ जाय जाथिया जाय माहारिया जाय कमिउनिटिया गावनि ओनसोलाव थानानै बबेबा रायजोनि डिसक्रिमिनेटेड फिल खालामदों नेग्लेक्टेड फिल खालामदों आइसोलेटेड फिल खालामदों डिप्राइभ फिल खालामदों डमिनेटेड नाख्रेबजानाय फिल खालामदों बे हारिनो न्याय होनो थाखाय आलादा रायजो दानो गोसोबानो भारत सरकारा मोनसे बिल लामनानै आलादा रायजो दानो हायो आरो बे संबिजिताव थानाय बाथ्राखौ लानानैसो बड'फाया आलादा रायजोनि आन्दोलनखौ खालामदोंमोन आरो बे गुबुन मोनसेया जाबाय बर' हारिनि समाजारि थासारि जोंनि दायना बुथारनाय जोंनि जौ लोंनानै गोदोसोनाय जोंनि हारियाव थानाय गाज्रि गाज्रि थासारिखौ फोसाबनानै बुहुमाव मोनसे गेदेमा माहारि दानाय नाथाय बड'फा थैनायनि उनाव बे बड'फाजों समब्रा समब्रि आन्दोलन खालामनाय माखासे दैदेनगिरिफोरखौ दिनै नुनो मोनलिया बिथांमोनखौ राजखान्थिनि फोथाराव नुयो नाथाय बर' हारि दानायनि फोथाराव बर' समाज दानायनि फोथाराव बर' माहारि दानायनि फोथाराव टटेल रेभलिउसनखौ लांनायनि फोथाराव बै दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनलिया बेखौनो नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फिन सानफिननो गोनां जादों जे जोङो बबे लामाथिं थांगोन नाथाय बेवहाय गोनो गोथो जानांगौनि जेबो खोथा गैया फैगौ 50-100 बोसोर लामा थाबायलांनो थाखाय बड'फाया जोंनो नांगौ बायदि लामाखौ एवस्रांनानै दोनलांखादों बर'खौ बुहुमाव गेदेमा माहारि गेरेमसा माहारि महरै गायसननांगौनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ बड'फाया जोंनो रनसायनानै होलांखादों खालि जोङो सं दाननानैल' दावगालांनांगौ आइ आफा रायजो राजा नोंथांमोन बिग्रायारि लोगोफोर थार गोसोजों जाय सोमावसारो थार गोसोजों जाय मोनथायनि थाखाय होसिख्रावो बियो मालाबाबो फेलें थांनो हाया जुदि फेलें थांनायमोनब्ला दिनै बिटिसि मोननाय नङामोन दिनै बिएससि मोननाय नङामोन बुहुमाव जाय हारिया जाय हारिसाया गावनि गोसो गोरबोजों थार मोनथायनि थाखाय सोमावसारदों बेनो दिनै जाफुंसार महर मोननो हादों नाथाय बेवहाय हुसियारा जाबाय दैदेनगिरिफोरनिसो दैदेनगिरिफोरा जुदि आन्दायोब्ला दैदेनगिरिफोरा जुदि गाब्रयोबा दैदेनगिरिफोरा जुदि सोरनिबा खैसारियाव गाब्रफ्लाङोबा बे आन्दोलना थेर बेथेर जायो दैदेनगिरिफोरनिफ्राय षड़यन्त्र जानो मोननाय नङा दिनै बर' हारियाव गोबां हान्जा गोबां आफादफोर ओंखारबाय गोबां थाखोनि दैदेनगिरिफोर ओंखारबाय नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा आगोलावबो खावलायदों दिनैबो खावलायगोन आरो इयुनावबो खावलायगोन बड'लेण्ड बिनाया बर' हारिनि मोनसे गोथार थांखि बे गोथार थांखिखौ रावबो लेथेर फेथेर खालामनो मोननाय नङा रावबो गुबुंले खालामनो मोननाय नङा सोरबा हायोबा सोमावसार सोरबा हायोबा बिनि थाखाय जुजि सोरबा हायोबा बिनि थाखाय आन्दोलन खालाम आरो हायाबा जिरायनानै था नाथाय बे थांखिखौ लानानै बे इस्युखौ लानानै बे दाबिखौ लानानै रावबो जाहाथे राजखान्थि गेलेया बेखौ जोङो हुसियार खालामनानै होगोन दिनै बर'नि बे थामथि जोलैया जोङो गणतान्त्रिक मोन्नैबो आन्दोलनखौ नुबाय गणतान्त्रिक आन्दोलननि सिगाङावबो आसाम सरकार
सरकारनि पुलिस मिलिटारिनि गाग्लोबनाय जौगानाय हारिया गोग्लैसोनाय हारिखौ माब्लाबाबो गावजों समान जानायखौ लुबैया आरो बिनिनो बिदिन्थि महरै असमिया माहारिया जोंनिफ्राय जौगानाय हारिखायनो जोंनि आन्दोलनखौ दबथायनानै जोंखौ अराय सम गादबनानै दोननो थाखायनो जोंनि सायाव बारसोमदोंमोन नाथाय जोंनि आन्दोलना थार मोनथायखौ लानानै जुजिदों थार गोसोजों जुजिदों बिथांमोना फेलें जाबाय जों देरहासार जाबाय दिनै जोङो देरहासार जाबाय बड'लेण्डखौ मोनाब्ला मोनाखै मालाय मा जानो बड'लेण्डखौ जोङो मोनथारगोन आरो मोनथारजासे जोङो जुजिलांनायनि दिनै साहस जाबाय बर' हारिया बड'लेण्डखौ मोनागौमानि जुजिलांनायनि थाखाय साहस जाबाय बर' हारिया आंहा दिनै बर' हारि आफादगिरि रोजानि सायाव बिश्वास दङ फोथायनाय दङ सासे सानै राजखान्थिगिरिया बायदिसिना षड़यन्त्र खालामनानै बर' हारिखौ मिस्लिड खालामनो हानाय गोहो गैया आंहा दिनै बिश्वास दङ दिबाय दासोम दिबाय दासोम दिबाय दासोम जान देंगे दिनै जोङो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो टटेल रिभलिउसननि स्ल'गान लानानै जोङो थांनो नागिरदों बे टटेल रिभलिउसननि स्ल'गाना मोनसे स्ल'गानल' नङा बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मास्टार प्लेन जि मास्टार प्लेनखौ बड'फाया लिरनानै दोनलांदोंमोन बे मास्टार प्लेनखौ डिजाइन खालामनानै दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा बर'खौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दानायनि जोबथा हाबाफारिखौ मावफुंनो हायागौमानि कुनु जिरायद'नाय गैयाजासे जोङो हाबा मावलांगोन आरो बियो जागायजेनदों 2006 मायथाइयाव सोलोंथाइनि जांख्रिथाय जागायजेननायजों 2006 मायथाइयाव दुलाराय आसाम नाङैनो जोङो सोलोंथाइनि मोनसे हाबाफारि फोसावदोंमोन गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ 2007 मायथाइयाव फोसावनायनि सिगाङावनो बर'फोरनि थाखाय सोलोंथाइ बोसोर होननानै जोङो 2006 मायथाइखौ जागायदोंमोन मानोना बै समावनो एबसुआ हमनो हाबायमोन बिटिसिनि थोब्ले माब्ले गोहोखौ लानानै बर'खौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि कुनु जोङो हाबाफारिखौ मावफुंनो हानाय नङा नंगौ बिटिसिखौ जोगारनाय बिटिसिखौ जायाखै होननानै बुंनो हानायनि जोंहा मोन्थाय गैया बिटिसिया बड'लेण्ड मोननांगौनिनो मोनसे खुन्थिया जों बयबो आन्दोलन खालामनानै जों बयबो खौसेयै नाजानानै जों बयनिबो मतामत लानानै बिटिसि सुक्तिया जादों नाथाय बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जि मोनदों बे थोब्ले माब्ले माखासे गोहोखौ लानानै बुहुमाव बर'खौ गेरेमसा हारि दानो हानाय नङा बे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बै समावनो हमदांनो हादोंमोन आरो बेनिखायनो बिटिसि सुक्तियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सिगनेचारखौ होआखैमोन गोबां दैदेनगिरिफ्रा बै समाव सानदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा मानो सुक्तियाव सिगनेचार होआखै जोंनि गेजेराव गोनो गोथो साननानै फैदों अबिश्वास फैदों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बै समावनो हमनो हादों जि समसिम आलादा रायजो मोना बर'खौ मालाबाबो बुहुमाव गेदेमा हारि दानो हानाय नङा दिनै आसामाव जि बाजेट जायो बेवहाय बर'नि हिसाब जाया दिनै आसामाव जि रांखान्थिनि प्लानिं जायो बेवहाय बर'खौ हिसाब खालामनाय जाया जोंनि खिलन्जिया मानसिफोर इन्डिजिनास मानसिफोरखौ हिसाब खालामनाय जाया दिनै आसामाव जि प्लानिं जायो जि बाजेट जायो जोंनि सासे सानै मन्त्रि थाथों एमएलए थाथों बिथांमोना जेबो एरलांनो हाया होननानै जोङो बुंनो हायो मानोना जों नुदों थांनाय 5 बोसोराव जोंहा मन्त्रि दङमोन गोबां आङो बिथांमोनखौ इन्डिभिजुवेलि सोंखारिनो नागिराखै नाथाय आसामनि बाजेटआव मा इनफ्लुएन्स खालामनो हाखो बिटिसिआ जि थाखा मोनो बे थाखाखौबो नांगौ समावनो आसाम सरकारा हरबावा आरो आसामनि प्लेनिंआव जोंनि बर'फोरनि थाखाय कुनु प्लेनिं जाया बिनि इउनिभार्सिटि बिनि कलेज बिनि स्कुल बेफोरनि थाखाय कुनु प्लेनिं जाया आसाम सरकारनि बाजेटआव 1950 निफ्राय दिनैसिम नाय बे बाजेटखौ बिजिर नायबाबो नुनाय नङा नैबे बोसोराव बर' माहारि जौगानो थाखाय 2 कौटि थाखा हमनाय जादों नैबे बोसोराव बर' हारिखौ जौगानो थाखाय 2 कौटि थाखा हमनाय जादों बेबायदि जेबो नायगिरना मोननाय नङा नाथाय बेबायदि होननानै दिनैनि समाव जोङो गासैबो खोथाखौ जोङो बेले-बेजे खालामनानै लांनो नागिराखै दुलाराय बर' फरायसा आफादा टटेल रिभलिउसननि डिजाइनजों थांगोन जोङो आलादा रायजो बिनाया जोंनि मोनसे डिसिसन बियो बर' हारिनि
बर' माहारिखौ गेदेमा माहारि दानांगौनि थाखाय गासैखौबो लाजोबनानै आलादा रायजोआव मोनसे डिसिसन नङा आलादा रायजोआ जाबाय वान अफ दि डिसिसन बर'खौ बुहुमाव गेदेमा माहारि दानांगौबा आलादा रायजोखौ दांखागोन बियो बर'नि थाखाय मोनसे मेजर एजेन्डा मेजर डिसिसन नाथाय बेजों लोगोसे गुबुन हाबाफारिफोरखौबो मावलांनांगोन दा बे समाव जोङो नुदों थांनाय बुब्लियाव डेम'क्रेटिक आन्दलनखौ गुरुत्व होयैखौ नुनानै जोंनि गेजेराव आनडेम'क्रेटिक आन्दलननिबो सृष्टि जादों एबसुनि गेजेरजोंनो होन बा सोरबा दैदेनगिरि नाजानायनि गेजेरजोंनो होन बिएलटिआ जोनोम जादोंमोन बिएलटिनि सोमावसारनायखौ जों नुबाय बिएलटिआ सुक्ति खालामनानै दिनै एक्स बिएलटि जाफैबाय आरो लोगोसे पेरेलेलि जों नुदों एनडिएफबिनि सोमावसारनाय 22 बोसोर सोमावसारनायनि उनाव एनडिएफबिआ दिनै सिजफायार खालामबाय 2005 मायथाइयावनो 2005 मायथाइनि सिगाङाव बिथांमोननि आन्दलना बिथांमोननि संग्रामा बिथांमोननि टारगेटआ सभारेन कान्ट्रिमोन सभारेन हादोर नाथाय दिनै फैनानै 2005आव जेला बिथांमोना सिजफायार एग्रिमेन्ट खालामो बै समाव भारत सरकारनि नारसिननायाव सभारेनखौ दोननानै आलादा रायजो बिनानै बिथांमोना मेम'रेन्डाम होनो गोनां जाबाय थिगानो दङ आलादा रायजो बिनानै मेम'रेन्डाम होबाय बर' बायदि मोनसे हारिनि थाखाय सभारेन बिनांगौआ सभारेन मोननांगौआ गोरलै बाथ्रा नङा जोंनि हारिनि स्टेटासखौ नायनांगोन जोंनि हारिनि फिजिबिलिटिखौ नायनांगोन जोंनि हारिया रायजो जाग्रा जिअग्राफिकेल लकेसनखौ नायनांगोन बे गासैखौबो नायनानैसो जोंनि सभारेन सेपारेट स्टेटनि डिसिसना जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ बुजिनानैनो बै समनिफ्रायनो जोङो बास्तब मोनसे थांखिखौ लानानै सोमावसारबोआखै बास्तब थांखि रियेलिटि थानाय थांखिखौ लानानैसो सोमावसारबोदों दिनै एनडिएफबिआ आलादा रायजो बिफैबाय नाथाय फैयै फैयै जों नुबाय 2008 मायथाइयाव बमा बिफ्रुनायनि गेजेरजों एनडिएफबिआ खावनै जाबाय दिनै मोनसे हान्जाया बिथांमोननि चेयारमेना जेलाव हाबनानै दङ आरो मोनसे हान्जाया रायलायगासिनो दङ आइ आफा रायजो राजा नोंथांमोन बर' हारिनि मोनथायनि थाखाय जुजिग्राया गोबां ओंखारबाय आरो गोबां ओंखारबावगोन नाथाय बाथ्राया जाबाय जोङो जोंनि साननाय हनायखौ थिग खालामनांगोन जोङो आन्दलननि नामाव आन्दलन खालामोबा बिनायनि नामाव बिब्ला संग्राम खालामनायनि संग्राम खालामबा रायलायनायनि नामाव सरकारजों रायलायबा जानाय नङा नोङो माखौ बिगोन मानि थाखाय सोमावसारगोन सरकारजों माखौ रायलायगोन बे गासैखौबो थिग खालामखानानैसो ओंखारनाया मोजां दिनै एनडिएफबिनि सावरायनायाव बर' हारिनि बयबो लुबैदों बिथांमोननि सावरायनायनि गेजेरजों बड'लेण्डआ जाथोंसै दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेवहाय हेंथा होनायनि जेबो खोथा गैया सावरायजेननायनिफ्रायनो एनडिएफबिनि सावरायनाया जाथों होननानै भारत सरकारखौ जोङो नारसिनबोदों आरो सम सम बायदिसिना हाबाफारि लानानै एनडिएफबिनि सावरायनाया जाथों होननानै जोंनिफ्राय नारसिनबोबाय थानाय जादों नाथाय दिनैनि समाव जोङो नुबाय सरकारा जोंनि जेंनाखौ मालाबाबो सुफुंनाय नङा बे जेंनाखौ लाना राजखान्थि गेलेनो नागिरगोन बेवहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बबे टेकनिकजों बबे टेकनिकजों बबे आदबजों जोंनि सरकारजों नांलायनानै सरकारजों जुजिनानै सरकारजों दान्थे बिदान्थे खालामनानै जोंनि मोन्थायखौ लाबोनो हायो बेसो गुबै बाथ्रा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा समा जोंखौ दिनै बड'लेण्ड बिनानै आन्दलन जोङो एसे नायद' खालामनानै लामा थाबायदों 2009 मायथाइयाव माजबादाव जानाय जथुम्मानि गेजेरजों बर'गावआव 2003 मायथाइयाव जि जथुम्मायाव बड'लेण्ड सोमावसारनायखौ दोनथ'दोंमोन बेखौ 2009 मायथाइयाव माजबादाव जानाय जथुम्मानि गेजेरजों जोङो बोखांनानै लाबाय आरो बोखांनानै लानानै थांनाय 2010 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बे काजलगाव रुरेल स्टेडियामनिफ्रायनो जोङो आलादा रायजो बिनायनि सोमावसारनायखौ जागायफिनदों गिबि 2010 मायथाइनि 2 मार्चआव जोङो प्राइम मिनिस्टारनो मेम'रेन्डाम हरदों चिरां डिसिनि गेजेरजों बिनि उनाव फारि फारियै जोङो लाइजाम